खन्थाइनि मुं नों दासान जेनबाय होनना। खन्थाइखौ लिरदों नाइस्रां ब्रह्म आदाया आरो खन्थाइखौ आवरायदों आंनि जों बसुमतारी। फैदो बिदिब्ला दान्दिसे खोनासंलांदिनि। दावगालां आरो आगान होलां जिउनि गोजोन सोरांखौ नागिरनाय लामायाव। दासान नों गावखौ जेनबाय होनना, दासान नों गावखौ गोहो गैला होनना। रोजा रोजा सुबुंनि आगान दं बे बुहुमाव। सोरबाया सुजुदों निदाननि खन्थाइ, गब्लं उखुमजों नुहुरनाय हरनि जोंथि हाथरखिफोरखौ लाना। सोरबाया नायहरदों लांथिया थासारिजों गुबुननि गानफब जोमफब ओंखारनाय। आरो सोरबाया खुसिजों गाबदों मिनिदों गावनि नाजानाय गोहोनि सायाव देरहासार जानो हानायनि। जोंबोथ' सासे गोहो गोनां साननो हानाय। सम आरो थासारियाबो थोनो नोंखौ गावजों खारफानो, जिउनि बान्दोखौ गोरा खालामनो। बोथोरनि बारा माब्ला बारगोन बेखौ मोनदांनो हानाय जों बयहाबो गोहो गैया। आरो नोंनि गोरबोनि दाहा आंनि जिउनि दाहा जों गावजों मिथिलाया। नाथाय बेखौथ' मिथिगौ जों सोरजिनि गासै गुदुं गुसुनि बाथ्रा। बेखौल' मिथिमारगौ जों सोराङा खारो जेब्लायबो खोमसि लामानि सुजाय बारजों। बेनिखायनो बुंदों आं हास्थायदों जेब्ला सोरांखौ नों दावगालां, नों आगान होलां। दा फावसाय नों हान्थिनाय लामायाव। दासान नों गावखौ जेनबाय होनना, दासान नों गावखौ गोहो गैला होनना।